फैयाखै सार फैयाखै रावबो फैयाखै आगान होफैयाखै दा बिसोरो गावसिनि गादिखौसो मा खालामनो सानदों इलेक्सन खाथि नालाय बिसोरो सिन्थासो जानानै दं फैया खुलुमबाय रायजोफोर गिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर आङो दिनैहाय नैबे आदैनि सोमोन्दैहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आदै आरो बेवहाय मादै आं आदै आरो मादैखौनो बुंनोसै जायखिजाया आं सोमोन्दो लानाय जाबाय आङो सानो आदै आरो मादैमोनहा जोबोद दुखु दङ गोसोआवहाय जोबोद दुखु दङ नंगौ बे थिगानो नाथाय आदै आरो मादैमोना जाय मिडियाखौ लाबोनानैहाय जे सोंनाय फिननाय खालामदों बे मिडियाया सोर बिनि उनावहाय आफादाव हाबखांनायनि उनावहाय आदामोननि न'आव नोंनि फंबाया फैफेरदोंमोन दा दिनैहाय जों खोनानो मोनदों भुटान एटेक जेब्ला एटेक जायो आदानि फंबाय जितु फोजौखा बेबो दिनैसिमबो न' नुजाफैयाखै लोगोसे हाब्रां इरागदाव बिसोर साथामखौ दिनैहाय जों नुनो मोनाखै थ' आदाया जों मालाबा नोंनि फंबायखौ गोसोखांदों ना गोसोखाङाखै समनि रादाब मिडियाया बेयावहाय आदै आरो मादैमोनखौहाय सोंनाय फिननाय खालामफैदों नाथाय बे मिडियाया बबे पार्टिनि मानसि आरो बे मिडियाया सोर मानो भइस ब्रकेन खालामदों भिडिअ'आवहाय नोंथांमोना हमदांनो हादोंना बियो सोर जुदि समनि रादाब निउस पर्टेलनि मानसिब्ला मानो बेफोरबायदि सिनायनो मोनलायै हमनो हालायै ब्रकेन भइस खालामनानै भिडिअ'खौहाय हगारदों पाब्लिकनि मोजांनि थाखायसो नोंसोरो निउस पर्टेलखौहाय दिहुनदों आरो नोंसोरो खौरां बुथुमदों नाथाय रायजो राजानि थाखाय नोंथांमोना मानो मिसलिड खालामनानैहाय गावनि भइसखौहाय क्लियारलि फोरमायाजासे नोंथांमोना मानो भइस ब्रकेट खालामदों सोर बियो बे कुइसन खालामग्राया सोंनाय फिननाय लाग्राया सोर स' रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिगौ थांनाय 2003 मायथाइनि 15 डिसेम्बरनिफ्राय लानानै 2004 मायथाइनि 3 जानुवारिसिम भुटानाव थानाय एनडेबि केएलअ आरो आल्फा बिथांमोनखौहाय अल क्लियार अपारेशन खालामनायनि थाखाय बिथांमोनहा गोबां सोरबा जिउ गारनो गोनां जादों सोरबा हाग्राबारियाव थैनानै थाबोदों सोरबाया बेबायदिनो गावथारजादों आरो सोरबाया खारनानै गदों आरो बै समावहाय गोबां एनडेबिफोरनि खहा जादों आरो बे समाव सरकारा सोरमोन बे समाव सरकारा कंग्रेसमोन नेशनेलावहाय आरो जोंनि बर'फोरनि हिसाबै शिबा हाग्रामा महिलारि रायजोफोर दा हाग्रामा महिलारिया गावनि बै दुखुथिया सिलाय लानानै हाग्रायाव थानायफोरखौहाय सिखोमानो नागारै बियो गामि गामि थांनानै गावनि सारेन्डार जानाय बेलथिफोरखौ लाफानानैहाय आर्मिजों लोगोसे न' न' होसोग्लुंबायनायखौ जों नुदोंमोन नाथाय जायफ्रा एनडेबि जाय एनडेबिनि न'खर जाय एनडेबिनि बिदा फंबाय बैसोर बायदि सुबुङानो दिनै हाग्रामा महिलारिखौहाय अनसायनायखौहाय जों नुनो मोनदों रायजोफोर आङो नुनो मोनदों चिरां जिल्लायाव सासे कमल नार्जारी आरो जों नुदों गोबां माखासे इउटुबार्सबो दङ एनडेबिनिफ्राय आरो सोरबा एनडेबिया हाग्रामा महिलारिखौहाय बजबनानै लादों दा बिथांमोननि गेजेरावहाय आं बेखौनो बुंनो सानो जाय एनडेबिया रियेल फाइटार हारिनि थाखाय नांदों बिसोर बायदिया हाग्रामा महिलारिखौ माब्लाबाबो बजबनाय नङा मानो होनब्ला हाग्रामा महिलारिनि सरकार सालायनायनि थाखायनो तरुण गुबै चिफ मिनिस्टार थानायनि थाखायनो जोंनि बर' हारिया असान्ति अयथासार खालामजादों अब्ला बै रियेल फाइटार एनडेबिब्ला बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकारखौहाय सापर्ट खालामनाय नङा होननानैहाय आं सानदों रायजोफोर दा जों नुनो मोनदों सासे इउटुबार्स आं नामखौनो बुंनायसै नोंथांमोननि सिगाङाव अफ्रि दैमारिया जुदि रियेल एनडेबिब्ला
बिथाङा हारिनि थाखाय दावहा नांदोंमोनब्ला मानो हाग्रामा महिलारि बायदिखौ सापर्ट खालामदों आरो बै कमल नार्जारीमोन बायदिया मानो हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामदों बिथांमोननि थांखिया जाहैबाय गावनि उदैखौ सुफुंनाय गावनि हास्थायनायखौ जाफुंनाय हारिया मा जालाङो मा जालाङा आं बेखौ मिथिया दिनै फंसे बाथ्रा रायजोफोर जुदि हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय इलेक्शनाव देरहानानै रायजो सालायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि बीर जोहोलाव रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफ्रा जेलाव जोबजानानै दङ बैसोरो गगोन ना बेयो आंनि मोनसे कुइसन नोंथांमोना बख'नो हागोन ना बे जेलाव थानाय जायफ्रा दुखुथिया जेल जानानै दङ बैसोर बायदिखौ दा आं नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय आदै आरो मादै बिनि फंबाय गोमानाय बिनि भिडिअनि गेजेरजोंहाय आं बेखौनो बुंनो सानदों जुदि नोंनि फंबाया रियेल एनडेबि मोनब्ला एनडेबियाव जइन जानानै ट्रेनिं मोनखानाय हाबहैखाबायमोनब्ला नोंथांमोना पुरा क्लियारलि मिथिखादोंब्ला अब्ला नोंथांमोना जायफ्रा एनडेबि दैदेनगिरिफोर एनडेबिनि लिडार्सफोर मोनब्रै फेक्शननि लिडार्सफोर दङ बैसोरनावहाय खबर ला जायहा एनडेबिनि लिस्ट लायोमोन जायनियाव एनडेबिफोरनि लिस्टआ थायो बिसोरनावहाय खबर ला अब्लासो नोंनि फंबाया एनडेबि नंगौना नङा आरो बिथाङा थैदोंना थांनानै दं बेखौहाय मोननो हागोन रायजोफोर आदै आरो मादैनि फंबायल' नङा माखासे एनडेबिनि न'खरफोर दंबो जानो हागौ बेबायदि अबस्थायावहाय दा बे जाय खौरांगिरिया सोंहैदों बे खौरांगिरियाखौ आं सानो बे खौरांगिरिया मोनसे फेक खौरांगिरि बियो बे खौरांगिरिया मोजां गोसोनि खौरांगिरि नङा बेयो गावनि पकेटनि हास्थायनायनि थाखायसो बेयावहाय खबर लाहैदों होननानैहाय आं बुंदों रायजोफोर थ' रायजो राजा नोंथांमोन जुदि नोंथांनि न'खरनि एनडेबि गोमादोंब्ला बेखौ खबर लानांगौआ एनडेबि दैदेनगिरिफोरनावसो प्रमद बर'नाव नङा प्रमद बर' सरकारा एनडेबि दैदेनगिरिफ्रा लिस्ट होजायोब्लासो हिसाब होनो हायो आरो जुदि एनडेबिनि लिडार्सफ्रा लिस्टखौ होआब्ला बियो जेबो मिथिया 2003 मायथाइयाव प्रमद बर'आ सरकार सालायाखै 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारिसो सरकार सालायदों 2003 निफ्राय लानानै 2020 अब्ला रायजोफ्रा मानो प्रमद बर'खौहाय कमेन्टआवहाय गाज्रि कमेन्ट होयो जानला मोनला गाज्रि कमेन्ट होनानै लाब गैया बेफोरबायदिया मोजां नङा थ' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो जुदि हायाब्ला बे नोंसिनि गोसोसै माने नांसा रोखोमा आं बिदि बुजियो आरोखि आं बिदि सानो दिनैनि दिनाव आदानि फंबाय फोजौखाङा दिनै मुंख्लं जानानै थांबाय बिनि बिनिमयआवहाय दिनैहाय गबिन्द बसुमतारी होन फेरेंगायानो होन दिनै बे खुंथायाव थानाय एमसिएलए बा डिपुटि चिफ बा एमएलए जानो हमदों जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन आदाया बेखौथ' आं सार बे जिनिसा ओरैबायदि जायो बिसोर माने जाथिनि हिसाबै जाथि होननानै मावनो लादोंमोनब्ला बबे जाथिखौ नायनांगौ बिसोरो आरो बे मेनलि जायनाखि गावनि जिबनखौ सेक्रिफाइस खालामनाय सेक्रिफाइस बिसोरखौ एसे खस खबर लानांगौमोन आरोखि बिसोरो जेनेबा दा बख'नो दाहाथों गभर्नमेन्टनिफ्राय जेलाव थाथों फासि होथों बिसोरखौ नङा होमबा जिउ जोबजासे जेलाव दोनथों बेखौ जों राजि दं जोंनो मानसिफोरना दा बे खामानिखौ सोर मावनाय जों मिथिगौ जे जाय पावाराव दं गभर्नमेन्टनि मानसिया रायज्लायनासो बेखौ बिसोरसो मिथिनो हागोन बख'नाय बेबस्था बिसोर खालामनो हागोन दा दहाय बुंदों भुटान गभर्नमेन्टजों माबानांगौआथ' इन्टारनेसनेल माबा इसु जायो बे मेटार माबा जायो गभर्नमेन्टजों गभर्नमेन्ट रायज्लायनायसो बेखौ बे खोथाखौ बे खामानिखौ आदाय खालामनो हागोन नों आंहाथ' हाया रावबो बेखौथ' आं बुंगासिनो दैलि बुङो आङो सामफ्रामबो जाहाबो मेलेम दं जों एफा एफा मिथिगौ दा जों मावनो हाया बाबु बेसो खामानिया बाजैया फोजौखांखौ मालाबा लोगो मोनफेरदोंमोन नामा हाबा जाखांनायनि उनावहाय
लोगो मोननायाथ' मोनफैयासै आङो जों 2001 आव हाबा जादों आंबो चिरां रुनिखाता खाथ्रिबारिनिखा नालाय फोजौखाव फंबायखौ बिबोनांखौ नों बिबोनां हिसाबै गोसोखांगोन ना गोसोखाङो जों खथ्थ' गोसोखाङो रायलायो मोनाबिलि जाखांनानै जिरायनाय टाइमाव रावबो साइड खालायना होनो हाया नामा बिसोरनि माबाखौ नायनो होननानै भुटानाव दं होनो बेयावबो रावबो साइड खालाया अबेबा सेन्ट्रेल जेलाव दं होनो सेन्ट्रेल जेलावबो रावबो साइड खालायना होआ बिदि होननानै जों रायलायलायबाय थायो सावरायलायबाय थायो सानैजोंनो ओमफ्राय बे गथ' सासेखौ लानानै ओमफ्राय दासिमबो रावबो गोरों गोरा सुक्ति खालामग्राफ्राबो बे जिरादा सुक्तिजों जायो होनलाय एनडिएफबिफोरखौ लानानैसो सुक्ति जादों बे मानो दासिमबो गफाजोबाखै होननानै जों सावरायलायबाय थायो सानैजों बोराय बुरै सानैजों फोजौखांखौ दिनैहाय भुटानावहाय जेलाव दङ होननानै ओरैनो खुगानिफ्राय जों खोनाबाय थायो बाजैमोना मालाबा नायनो थांनो थाखाय रेडि जाना दङना गैया जोंथ' साइड खालायबा दं होननानै मिथिथारनायबाथ' जों थांनोनो रेडिखा एखमबा समावथ' जाम्बि जाफ्लानानै थांनानै नायगिरहैनो नामा बिदिबो सानो आङो एखमबाथ' जेलखौनो जोखावहैनोबो नामा बिदि सानो आं गोसो जायोबा आदाजों नोंजों मालाबा नोंनि बिबोनां फोजौखांखौ नागिरहैनो थांदोंमोन नामा जेब्ला भुटान एटेक जादों थांनायाथ' आं थाङाखै बिदा थांदोंमोन बिदा खनसे थांदों अब्लानो माबाफोर खौरांफोर मोनदों खबर मोनबाखै दिनैनि बे खुंथायाव थानाय गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा EM रन्जित बसुमतारी होनना बुङोब्ला गोबाङानो सिनायो दिनै बिथांमोना फोजौखांमोननि जिउ दान होनायाव EM जादों नोंथांमोननि न'आव बाजैमोननि न'आव मालाबा फैफेरदों नामा फैयाखै सार फैयाखै रावबो फैयाखै आगान होफैयाखै दा बिसोरो गावसिनि गादिखौसो मा खालामनो सानदों इलेक्सन खाथि नालाय बिसोर सिन्थासो जानानै दं फैया बिदिखौ नागिरग्रा मानसि नङा बिसोरो एनडिएफबिखौ लानानै सुक्ति जादों बेथ' नंखागौ ओमफ्राय एनडिएफबिनो जेबो मोजां खामानि मावाखै बिसोरो गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि